नै लोगोफोर दिनै बोथोराथ' सान्दुं गोसा जा गरमबो माबो नालाय ओमफ्राय लोगोआ आंखौ लोगो लाबाय मा थ' जोंहा नारें जुमब्रा हानैनिसै जानोसै होननानै ओमफ्राय आंबो सानबाय मा दसे गोबाव 1 मिनिटसो सानहाबबाय आङो जागोन जायानो ओमफ्राय थौदो बिदिब्ला जाथारनायबो जायाखै हानैनोबा थौदो फैदो होननानै ओमफ्राय लोगोआबो हाननो हाया जा हानगासिनो आरोना हायाब्लाबो जाथारनांगोन जिहेतु ओमफ्राय नै जोङो हानखांबाय दायो माने हराव खोरिनाबो थाखानाय माखासे मानि दङ आरो बबे दासो हाननाय बबे मानाय बावबाय जोङो ओमफ्राय थुख्लायनायखौ खनबाय आरो जोङो दिनै हाननाय नालाय ओमफ्राय नै जोङो लेमबाय थानायखौ भिडिअ लायासै दायो जोंना जानो थाखाय रेडि जाबाय दायो जानोसै जोङो जा गोथावखा आरोना साखिनायनायाव गोथावथार मोनदों लोगोफोर दे बिदि